जेखाइया उल्थासो जाथेखानांगौ आयै जारलालै बिदि जाथेलासो मोनखायनो होद नै मोनगासिनो दं नै सोबाय मालाय जेखाइयाव थ्रोब दि लागाव माने नाया दावखोयोसो ने आच्छा नै अयथासार मोनबाय जमा जमा हाबो नायानो हाबगासेयाव नै आब'मोना ना उल्था उल्था जाथेग्राफ्रा फैलायबाय उल्थासो जाथेयो दा औ जेखाइखौ ओमफ्राय बर' नाया बेसेबां मोनखो आयु नोस माथो बरिया बरिया बोथिया गोजासो नायलाय नै आयु बुंनायसैमोन नै आयु थाद नै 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 आयौ नै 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 फाग्लासो अयथासार बुरजा बुरजा मोनो माथो ओमफ्राय बेसेबांसो जाथेया जोङो हरनि 3थायाव फैदों आयु हरनि 3थायाव फैखादों ने 4थायाव मोनफैदों आयु दलाङाथ' गैले दालाङा 5थायाव थांदों ओमफ्राय मानसिया माबायदि जादों ना जाथेनायावलाय दा बुरजा दंबायो जोंजों जि लाइन लाइन बुरजामोन नायबावदो थांबावदो बयबो मोनखादों बयबो मोनदों नैयाथ' गैयालाबो बियो 3 केजिफ्रामानो जागोन औ इसिनिबो दा आं एसे देखायनो माने नाखौ माबायदि जाखियोमोनलाय आब' जेखाइखौ उल्था जाथेयो ओरै हमनानै औ दैया खोलाहा थांबाय था जेखाइनि बै मोखांखौ खोलाजोंसो दोनो ने माने नाया दावखोयोसो ने आच्छा नै अयथासार मोनबाय जमा जमा हाबो नायानो हाबगासेयाव बिराद मोजां बोथिया गोजा आंलाय दस्रा नासो नुदोंमोन बिराद दामि ना मोनबाय नोंसोरो दे मोजां बेयो फुराना लामा जाहैबाय ओमफ्राय नैबेजोंमोन बारस'ग्राया जिथुनाखि आइलेण्डजों थांग्रा आरोना ओरैहाय खैला मैलाजों जानानैहाय पार्बतीपुर घाटनि बेयावहाय दलां दंमोन आरोना नैबेयावहाय नैबेयो औवानि दलां दंमोन दाथ' गैला बायजोब्बाय ओइ नाव हनै बे नाव मोनदों आब' मोनगासेन मानसिफ्रा उल्था जाथेनानै मोनलाय लांबाय सेरथाम सेरब्रैख्लाय लांबाय ओमफ्राय नोङो बेसेबां मोनखो आयु र' नायनि आब माथो नोङोबो 1.5 केजिसो जागोन होस नै बोथिया गोजा नै हाबाब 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 ओरै आब'मोना जाथेगासिनो दं नायाखौ मा कन्डिसन जाथेयो नुबाय दैया देरनानै फैयोब्ला जेखाइया गासिबो उल्था गोजा एकदमबारे दहाय थांनायफोरनिखौथ' नुखाबाय नाया माबायदि मोनदोंमोन ओमफ्राय नोङो माबायदि मोनदों आब' आच्छा बेसेबां जाखो बैसोरो हरनि 3थाखायाव फैदोंनो र' आं एसे देखायनि माबायदि मोनजेनदों आयु माथो गोथौ नै इदि हाबाय खमबाय नाया सानजौनायनिफ्राय खमबाय नोंसोर दासो फैदों ने इसोर दासो फैजेनदों माने दिनैहाय बाजारमोन नालाय ओमफ्राय नायनि जेखाइया उल्थासो जाथेखानांगौ आयै जारलालै बिदि जाथेलासो मोनखायनो होद नै मोनगासिनो दं नै सोबाय मालाय जेखाइयाव थ्रोब दि लागाव नांगौल' नङा दै ग्रोनल' बिराद गोबां मानसिफोर हनै बैजोंबो दङ हनै बेलाय नै आयु दै आरो खोलाथिंजायबो दंबावोसो दां हाब मानसियानो मानसि हनै खोलाजोंबो औ फासिजों सारनाय नायगोन ना जेजों सारनाय नायगोन नै बिसोर दासो फैजोबदों आरो औ मानसिफ्रा लांखांबाय नै बेनो एसे गोबां जाजेनबाय नोंलाय बेसेबां जाजेनखो दासो फैदों नायाबो बिराद बरिया गोजा बोथिया गोजा माथो आं गाग्लिनो गिना खानायसै नामा नायालाय नै बोथिया गोजा नै सेरसेनि खाथियाव जाजेनबाय नै होद बोरैबा लुंथिबायथाय सेस बेलाय बोथिया गोजा नै बोथिया गोजा नै जेखाइया बिदिसो उल्थासो थैखागोन नायाखौ बिदिसो जाथेनांगौ जाहैबाय बेयाव गोथौ नामा मा आयु बिदि जेखाइया उल्था गोजा नै मैथो सिथो बिदि जाथेदोंवा गोदोलाय सिगांलाय दा रायजोफोरनै जोंनिथिंजाय नाखौ माबायदि देरो नोंथांमोननि ओनसोलजोंबो जेखिया जा दैयानो मानो जाया मानो देरनानै फैब्ला नाखौहाय बेबायदि ट्राइ खालामनानै नाय जेखाइखौ लांनानै उल्था जाथेनानै नाय आरोना अब्ला मोननो हागौ माने अबेबा जायगाफ्राव बेफोरबायदिखौ खालामफेराना दा नोंथांमोनाबो ट्राइ खालामनाय अब्ला निस्सय मोनगोन आरो नै नाखौ मोनबाय बेबो आयंनाबो गैयाब्लाबो सेरसेफ्रामा जानोसै नै बिराद गिदिर बयाम नै नाया मोजां बोथिया गोजा नै ओमफ्राय मालानिफ्राय बिदि जाथेया ओमफ्राय नोंसोर गोदोबो बिदि जाथेखायोमोन नामा गोदोनिफ्रायनो बिदि उल्था जाथेखायो जेखाइखौ
आयु आंथ' मिथिफेरामोन मोजां बिराद मोनो नै इलाय नै इदिसो उल्था जाथेनांगौ आरो बैलाय हाबबाय हनै माने खमलांबाय सानजौलांबायना हाब दा 12था जाबाय बारबावबायसो दा जाथेगासिनो दं नोंथांमोननि ओनसोलजोंबो ट्राइ खालामना नायनो हागोन आरो ओमफ्राय मोनसे इनफरमेसन हरनो गोसो जादों नैबे पार्बतीपुर गारजों बारस'ग्रा औवानि दलाङा गैला आरो भबिष्यतआव फैलाबायनांला दलांखौ दं साननानै नङाब्ला बेखार थाव खरस जागोन गिदिंनानै थांफिननांगोन आरो नैबेजोंहाय ओमफ्राय खोलाथिंजायबो बायबायनो आमथेखाथिंजायबो बायबाय आरो जेरैजोंबो बायबाय दा उफाय गैया जुदि आइलेण्डआव थाङोब्ला हाग्रामा ब्रिजजों थांब्लासो नोंथाङा माने गारिजों आराम थांनो हासिगोन आरोखि ओरैहायथ' बायजोबखाबाय नालाय दलाङा ओमफ्राय दा आङो जास्ट ओरैहाय दलां बायनायखौ नोंथांमोननो मिथिहोदेरबाय आरो नै बै जान्जि थुदोंमोन ना बेजोंनो बारोमोन आरो दलाङा नै बेजों दा गैला आरो दा ओरैहाय ना उल्था जाथेनायनि मुरखुब नै आरोखि ना उल्था फोराननानै दोनदो आरामसे बेयाव गोथौलै बिराद खस्थ' जानोसैलाय आरोखि आइलेण्ड ओनसोलाव दा नै फैगासिनो दं बिदि गुरलाबायना मोनाथ' आब' नै उल्था जाथे नाखौ ओमफ्राय खानामाख्रा दैयावबो लाफिजों मोनगासिनो दं आरो बिराद गोबां मानसिफ्रा मोनदों सेरथाम सेरब्रै सेरबाख्लाय मोनदों नै बिदि आरो होमब्ला बिदिनोसै